आङो BPF नागारनानै OPPL आव फैबाय जेब्ला BPF समावहाय आंजों मावग्रा जोंनि 14 चिरां दुवारनि जेसेबां गामियारिफोर दङ बिथांमोनजों रायलायदों आरो बिथांमोनहा बयबो आं जेराव दं बाहाय जोङो गासिबो थांफाजोबगोन होननानै दा बयबो दोलै नोगोरै गामि एसे हल हाबगासिनो दङ UPPL दोलोआव दिनैहाय सान्दुं थिखा थिखिब्लाबो अखा बांखाब्लाबो मोननै गामि मिलनपुर होननाय आरो मोनसेया फुलबारि होननाय बे फुलबारि मोननै गामिया गासिबो UPPL दोलोआव जयैनो जगदान जाजोब्बाय आरो बेबायदिनो जेसेबां ओनसोलाव BPF दंबावो लासै लासै गाबोन समफोरनि गेजेरावहाय बयबो हाबजोबगोन जों गोदोनिफ्रायनो BPFआव थाबोदोंमोन माने खाम्फासारा गोदो BPFआवमोन नालाय दा खाम्फासारा थांबाय दा जोंबो बेखायनो जोंनि गामिया मोजां मोननानै बे सारजोंनो थांफागोन जेनेबा सुबिदा मावलांथों होननानै जोंबो हेफाजाब होबाय थानाय बायदि जोंबो दा जाफानाय जाबाय खाम्फासारजों UPPLआव हाबनाय जाबाय आरोखि खाम्फासारजों बे खाम्फासारा जोंनाव गोदोबो मावफादोंमोन नालाय BPFआव दा जों बेजों थांफानाय जानोसै आरोखि एखेलगेयैनो जोंबो मावफानाय मदद होफानाय